खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्लायाव फिन सिखावनि उदखार न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै सिखावा खावनानै लांबाय गोबां सनाजों लोगोसे रां चिरां जिल्लानि खासिकत्रा बावलागुरि गामियाव रश्मि बर'नि न'आव सिखावनि उदखार बिथांजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांजोआ फुंनि 8 रिंगायाव फरायसालि फारसे ओंखारलांदोंमोन आरो सानजौफु 1 रिंगायाव न' फारसे गिदिंबोफिनदोंमोन बे समावनो सिखावा खावनानै लांदों न'आव थानाय गोबां सना रश्मि बर'आ फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथाङा जेब्ला फरायसालिनिफ्राय न' फारसे फैदोंमोन अब्ला न'नि दरजाया सिंजों मारिनायमोन जायखौ नुनानै सोमोनांदोंमोन उनाव गुबुन दरजाजों न' सिङाव हाबनायाव सेरखाय बेरखाय जानायखौ नुनो मोन्दों सिखाव खावनायखौ मिथिनो मोननानै गोनां मुवा बेसाद जेरै सना रुफा फोरमान बिलाइफोरखौ नायनाय जादोंमोन जेराव सिखावा सनाखौ खावनानै लांदों खावनाय सनाफोरनि मादाव फिसाजोनि दांसे माला आरो 2 जरा खेरा बेनि अनगायैबो न'आव थानाय जि एसे रां दंमोन बेखौबो सिखावा लानानै थांदों होननानै फोरमायथिदों रश्मि बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोखाङाव मुसुखा सावनानै धर्ना होनाय हाबाफारि लादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाब जायगायाव गोबां धर्ना होनाय हाबाफारि लाबोदों नाथाय गोलाव समनिफ्राय गोबां धर्ना होनायनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि धर्नाखौ खोनासंनो गोसो गैया गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा उल्थायै लाइस्राम लादु सिंहखौ रैखा खालामनायनि खामानिखौसो मावदों सोरखारनि बिबानगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दाबि खालामनायनि उनाव प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि सायाव नायबिजिरनो थाखाय रायजो बेंगिरिनि दैदेननायाव 7 सोद्रोमा थानाय मोनसे इनकुवेरि कमिटि दानाय जादोंमोन जेरावनाखि इनकुवेरि कमिटिया थांनाय 22 आगस्टआव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैदोंमोन आरो एबसुजों लोगोसे गुबुन आफादफोरजोंबो लोगो हमफैदोंमोन जेराव प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि सायाव गोबां अजद जेरै जाख्ल'नायनि अनगायैबो क्राइम मावनाय बायदिनि अजद होनाय जादोंमन नाथाय सिएम भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसनजों दायनिगिरि फोसावजाखानाय प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ इनकुवेरि कमिटिया दाय गैया होननानैसो क्लिन चिट होदों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ मदद होनायनि थाखाय प्रफेसार लाइस्राम लादु सिंहजों लोगोसे इनकुवेरि कमिटिनि 7 सोद्रोमाफोर मिहिरकान्ति चौधुरी बिश्वरन्जन सामाल एस.के. देब आरो बिबि मिश्रानि मुसुखा सावनानै गोख्रोङै खुद्रिनाय दिन्थिफुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनहा बुंथिबावोदि जोंनि फरायसाफोरनि जिउजों गेलेनायखौ बन्द खालामनो नांगौ जेब्लासिम प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ सासपेन्ड खालामा अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा धर्ना होनाय हाबाफारि लालांगोन होननानैबो बुंथियो लोगोसे प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ थाबैनो सासपेन्ड खालामनो थाखाय आरो गोदान थिसननो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनोज पेगुनिसिमबो खावलायहरो बिथाङा दानि बिटिसिनि चिफ आरो डिपुटि चिफआ सोर बेखौ मिथिया नाथाय एबसु अफिसनिफ्रायसो बिटिसि अफिसखौ सालायगासिनो आरो एबसु अफिसनिफ्राय जि बुङो बेखौनो प्रमद बर' बिथाङा मावगासिनो होननानै गोख्रों अजद होदों हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरि जिल्लानि खलायगावआव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि खुंथायनि हेंथायै माखासे गोख्रों अजद होदों बिथाङा बुंथिदों दि इउपिपिएल सोरखारा बे 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हायैनि थाखायनो गोबाङानो इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैदों आरो खलायगावनि जयनिं हाबाफारियाव गुबुन दोलोनिफ्राय गासै 1500नि गोबाङा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा बुंथिबावदों दि सिगांनि समाव बिटिसि मावख'नि गुबुन बिफानाव गोबां रायजो राजाफोर जानायखौ नुयोमोन नाथाय दानि समाव बिटिसिनि मावख'फ्राव गोथैसालि बायदि लांदां जानायखौ नुनो मोनो मानोना रायजो राजाफोरा बिटिसि मावख'फ्राव थाङोब्लाबो इएम बा एमसिएलए बा प्रमद बर' बिथांमोनखौ मावख'आव लोगो मोना आरो लोगो मोनोब्लाबो रायजो राजाफ्रा जेबो मोना आरो बेफोर गासैबो एबसु मावख'निफ्राय बिटिसि मावख'खौ सालायनायनि थाखायनो जानो मोन्दों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो बुंथिबावदि संबिधाननि बायदियै बिटिसि 6 शेड्युलनि सिङाव थानाय गामि बा बियाबफोरखौ बिटिसिनि बायजोआव हरनानै उदालगुरि दरं लकसभा बियाब दानाया आयेन बेरेखा जायखौ लानानै सुप्रिम कर्टआवबो केस फाइल खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया बिटिआरनि टेट उथ्रिसारनायफोरखौ सुइजारलेण्डआव थिसनथाइ होदों नामा जुदि सुइजारलेण्डआव थिसनथाइ होदों अब्ला बिटिआरआव थाबैनो लाबोफिननांगौ बे गोख्रों बिबुंथिखौ होदों बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशननिफ्राय बिटिआरनि टेट उथ्रिसारनायफोरखौ फोरोंगिरिनि साख्रियाव थिसननांगौनि थाखाय क'क्राझार सरकारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 2 घन्टा धर्ना होनाय हाबाफारि लादों बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशना खुद्रिनाय बिथांमोनहा बुंथिदों दि जेरावनाखि प्रमद बर'आ बिटिसि बिसायख'थिनि समाव गोहोआव फैयोब्लानो
सोलोंथाइखौनो गिबिसिन जायगा होगोन अदेबानि सोलोंथाइनि जेंनाखौनो गिबिसिन सुस्रांगोन होननानै खोथा होदोंमोन नाथाय सोलोंथाइखौ दिनैनि समाव बयनिख्रुइबो नासयसिनदों आरो जोबथायाव दोनदों होननानै फोरमायथिदों जायनाखि प्रमद बर'नि सरकारा दुरान काप नलेज फेस्टिभेल खुंनो हायो आरो 1 दानावनो साइ स्टेडियाम लुनो हायो अब्ला बे 3 बोसोराव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ मानो थिसनाखै होननानै सोंथि खालामो बेनि अनगायैबो बिटिआरआव 75% टेट उथ्रिसारनायफोरखौ साख्रियाव थिसननाय जाबाय होननानै प्रमद बर'आ बुंथिदों नाथाय बिथाङा बे 75%खौ सुइजारलेण्डआवसो हैदों नामा मानोना जोंनि बिटिआरआव 75% टेट उथ्रिसारनायखौ फोरोंगिरियाव थिसननाय जायाखै जुदि सुइजारलेण्डआव हैदों अब्ला थाबैनो जोंनि बिटिआरआव लाबोफिन होननानैबो प्रमद बर'निसिम खुद्रियो बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदोंदि 2017 निफ्राय 2023 मायथाइसिमनि गेजेराव आसामाव 2 खेबनि गोबां फोरोंगिरिनि थिसनथाइ होबाय नाथाय बिटिआरआव मानो खेबसेबो गैया होननानै सोंथि खालामो आरो गुबुन फारसेथिं दिपेन बर'आ बिटिआरआव टेट आनजाद खुंबावनांगौ होननानै बुंथिदों जेरावनाखि बिटिआरआव 2017 निफ्राय 2023 नि गेजेराव 20,000नि गोबां टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर दंखायो अब्ला बिथाङा मा डाटाखौ लानानै टेट आनजाद खुंबावनांगौनि खोथा बुंदों होननानैबो बुंथियो आरो जों बोसोरफ्रोमबो नासयजानो गोसो गैला अक्ट'बर दाननि गेजेरावनो बिटिआरनि टेट फोरोंगिरिफोरखौ साख्रियाव थिसननांगौ होननानैबो दाबि खालामो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावोदि बे दाबिया साख्रियाव थिसननायनिल' नङा दा सानसेबो नेजाला मानोना सानसे नेयोब्लानो गंसे फरायसालि बन्द जायो बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसनैनि थाखायनो जोंनि एलपि आरो इउपि फरायसालिफोरा गंफानि उनाव गंफा बन्द जालांगासिनो दं जेरावनाखि डक्टर रनज पेगुआ फोसावनाय बायदिब्ला बिटिआरआवनो 4,000नि गोबां फरायसालिफोरखौ 2जों गंसे खालामनो थांगासिनो दं अदेबानि फरायसालिफ्रा थैनो थांगासिनो दं होननानै फोरमायथियो जेरावनाखि गरिब गुन्द्रा गासिबो फरायसाफ्रा बेसेन नाङा आरो सोलोंथाइ मोनथारनांगौनि थाखाय राइट टु एडुकेशन एक्ट दं आरो बे एक्टनि बायदिब्ला बेसेन नाङालासे सोलोंथाइ मोननाय बेग मोननाय बायदिनि खाबु दं नाथाय बहा दिनै जोंनि बिटिसि बा आसामाव सोलोंथाइखौ बायनानैसो लानो गोनां जादों दिनै बिजाब बायनाय बेग बायनाय आरो टिउसन फिस दान मोनसेयावनो सासेयाव 3 निफ्राय 4,000 थाङो अब्ला गरिब नखरनिफ्रा 2-3 फिसाफोरखौ माबोरै फोरोंथाइ होगोन बेनिखायनो प्रमद बर'निसिम गले गले दाबि खालामदों बे दाबिया साख्रिनिल' नङा फरायसालिनि थासारिखौ नायनानैसो दाबि खालामनाय जादों मानोना सानसे नेब्लानो गंसे फरायसालि बन्द जानाय होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बेराफारसेथिं बिटिआरनि टेट पास जानाय बिजाथिफोरा धर्ना होनायनि सायाव प्रमद बर'आ बुंथिदों दि दासिमबो बिथांमोना आसाम सरकारनिफ्राय एसआइअ मोनाखै आरो एसआइअ मोनोब्लानो 1 सप्तानि गेजेरावनो होगोन होननानै बुंथियो आसाम सरकारनिफ्राय एसआइअ मोनैनि थाखायनो उन जादों नङाब्ला सेप्तेम्बर दानावनो होगौमोन बेनिखायनो अक्ट'बर एबा नभेम्बर दानाव जेब्लानो एसआइअ मोनगोन अब्लानो बिटिसिनि टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरनो साख्रि होनायनि बेबस्था लागोन होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा नाथाय बिथांमोन बुंनाय बायदि होनो हाया मानोना मोनसे सरकारि प्रसेसनि गेजेरजों थांनो गोनां जायो होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसननांगौनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामनायनि सायाव बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि जेबो खामानि मोनाखैबा बेस्थ' थानो लुबैदोंबा धर्ना होनो हागोन बेयाव जेबो बुंनो गोनां गैया होननानै बुंथिदों प्रमद बर'आ चाइनायाव खुंजानाय एशियान गेम्स 2023आव भारतआ दासिम 10 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय चाइनायानो बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासारनो हादों गासै 216 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 114आनो सनानि मेडेल 68 सिलभार मेडेल आरो 34आ ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ जापान गासै 105 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 28 सनानि मेडेल 38 सिलभार मेडेल आरो 39 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ साउथ करिया गासै 110 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 27 सनानि मेडेल 29 सिलभार मेडेल आरो 54 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ भारत गासै 38 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 10 सनानि मेडेल 14 सिलभार मेडेल आरो 14 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ उजबेकिस्तान गासै 37 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 10 सनानि मेडेल 11 सिलभार मेडेल आरो 16 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ थाइलेण्ड गासै 26 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 8 सनानि मेडेल 4 सिलभार मेडेल आरो 14 ब्रन्ज मेडेल बेबायदिनो माखासे फोरमायथिनो गोनांदि भारतआ देरहासारनो हानाय 38 मेडेलनि मादाव शुटिंआव 6 सनानि मेडेल 8 सिलभार मेडेल आरो 5 ब्रन्ज मेडेल रयिंआव 2 सिलभार मेडेल आरो 3 ब्रन्ज मेडेल क्रिकेटआव 1 सनानि मेडेल शेलिंआव 1 सिलभार मेडेल आरो 2 ब्रन्ज मेडेल इक्विस्ट्रेनाव 1 सनानि मेडेल आरो 1 ब्रन्ज मेडेल उसुआव 1 सिलभार मेडेल टेनिसआव 1 सनानि मेडेल आरो 1 सिलभार मेडेल स्कुवाचाव 1 सनानि मेडेल
आरो मोनसे ब्रन्ज मेडेल एथलेटिक्सआव मोनसे सिलभार मेडेल आरो मोननै ब्रन्ज मेडेल गासै मोन 38 मेडेल मोनसे समाव बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय हाथियार हमनानै हाग्रायाव थानानै सोमावसारनायनि उनाव दा हाथियार हमनायखौ दोननानै एनडिएफबिआ समाज बेरेखा हाबा मावनायनि सायाव खामानि मावगासिनो दङ समाज बेरेखा हाबा मावनायनि हेंथायै एनडिएफबिआ गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै गोजोनदों रायजो राजाफ्राबो चिरां जिल्ला उदालगुरि गामिनि रायजो राजाफ्राबो एनडिएफबिफोरनिसिम गोजोननायखौ जासिहरदों उदालगुरि गामियाव गोलाव समनिफ्रायनो फेग्रा मुवा बा ड्राग्स गान्जा बाहायग्रा 7 गथ'साफोरखौ हमदों एनडिएफबिफोरा जायखौ लानानै रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायथिदों गोलाव समनिफ्रायनो फेग्रा मुवा बेसाद जाग्रा गथ'साफोरखौ हमनो नाजादोंब्लाबो रायजो राजाफ्रा हमनो हायाखैमोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो गथ'साफोरखौ गोबां बुजायनाय जादोंमोन नाथाय उन्दै गथ'साफोरखौ फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव दोननो हायाखैमोन होननानै फोरमायथिदों आरो दा एनडिएफबि बिथांमोनहा 7 गथ'साफोरखौ हमबाय बेनि थाखाय एनडिएफबि बिदा फंबायफोरनिसिम गोजोननायखौ जासिहरदों उदालगुरि गामिनि रायजो राजाफ्रा फिन हमजाबावबाय सासे लाट मण्डल बे खेबाव गावनि न'निफ्रायनो हमजादों सासे लाट मण्डला रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों हमजादों लाट मण्डल दुलाल चन्द्र बानिया बिथाङा लखिमपुर जिल्लानि नारायणपुर रेभिनिउ सार्कलनि लाट मण्डलमोन नाथाय धलपुराव थानाय गावनि न'आव रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि आखायाव हमजानो गोनां जादों बिथाङा गोजोन्थों खौरां बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों